UPPL লগত ৰাইজ নাই আৰু UPPL টাকাৰ কোনো প্ৰশ্নই নুঠে। प्रमद बर' आरो फेरेंगा जायफोर इउपिपिएलनि गेदेमाफोरजों गोदानै साख्रियाव थिसनजानाय BCDCआव माथो दरमाखौनो मोनाखैनो। जायफोर साफा सानै गुबुन गुबुन डिपार्टमेन्टआव साख्रियाव थिसनजानाय माथो रेगुलारानो नुवानो माथो। बे बाथ्राया जुदि सैथोबा माथो फेरेंगाया होसोजानाय जागोन, प्रमद बर'आ होसोजानाय जागोन, बेबायदि जुदि नंमारगौबा। साख्रिया मा जाबोनांगौ मास्टार साख्रिया बिदि 6 मासल' होजायो नामा? फेरेंगा डाঙৰীয়া যি তেখেতে ইএম আছিলে তেখেতে নিজৰ কন্যাক চাকৰি দিছে। सांग्राङा सोर? सासे गोरों मानसि इउपिपिएल पार्टीखौ फाइनेन्स खालायनानै गोख्रों पार्टी खालायनो हानाय सासे थाखा गोनां मानसिमोन आरो गोरों मानसिमोन। सांग्रां सारखौ प्रमद बर'आ आरो इउपिपिएल पार्टीया गावसिनि पार्टीयाव आंगो खालायनानै लानो हायै प्रमद बर'नि आरो जायफोर इउपिपिएलनि माखासे आखुफ्रा गोरों मानसिखौ जोगारनाया मा फोरमायो? थांनो हानाय सरकार गैया होननानै आरो फैफिनलायगोन। प्रमद बर'नि बाथ्राखौ खोनाखाबाय। 5 बोसोर प्रमद बर'आ खुंथायाव थाबाय आरो प्रमद बर'नि आगदा आखि दिल्लीनि खुंथायाव थाबाय, गुवाहाटीनि खुंथायाव थाबाय, बा साख्रिखौबो ओरैनो दुप्लिकेटसो होबायनो खोनानो मोननाय मथे। गोदानै BCDCआव जायफोर साख्रि मोनो आरो दरमाखौनो मोनाखैनो। बेबायदि फावबाथ' प्रमद बर'आ माथो होसोजागोन? बेबायदि फावबाथ' माथो फेरेंगाया होसोजागोन? डिस्टार्ब खालायनांला। 5 बोसोराव प्रमद बर'आ जेबोखौनो मावनो हायासै। प्रमद बर'नि आगदा आखि गुवाहाटीनि खुंथायाव थासे थानानै जेबोखौनो मावनो हायासै, दिल्लीनि खुंथायाव थानानै जेबो खामानिखौ मावनो हायासै। आरो नेक्स्ट बे 5 बोसोराव आरो मा मावबावनो? प्रमद बर'नि टिमा बा इउपिपिएलनि माखासे जायफोर गेदेमाफ्रा BPF पार्टीखौ डिस्टार्ब खालायनांला। 5 बोसोर BPF पार्टीखौ माबायदि मावो नायनानै लादो बा सोलोंदो। भिडिअनि फुटेजखौ एसे खोनासंलां। दावबायसायाबो होनो थांगासिनो दङ आरो रोनगोरा नार्जारियाबो फैबाय थानाय रायजो सभा इलेक्सनाव केन्डिडेट मोनोबा इउपिपिएल गारनायनि खोथा। दा बे रुंगुल बर'मोन, सोरबा अशक गयारि, थेबासोनमोन, जेसेबांनाखि ITL सेलफोर दङ जोंखौ बेबादि मोखाङाव हाद्रि सारनो नाङा, हांगार फुननो नाङा। बाथ्राया मोजां जानाय नङा। फेब्रुवारि मासनि 26 तारिखआव जोब्बाय बिथांमोननि साख्रिया। 26 तारिखआव जोब्बाय। दा बिसोरनि साख्रिया मा जाबोनांगौ? मास्टार साख्रिया बिदि 6 मासल' होजायो नामा? जोंनि बिथांनि खुगायावलाय सान्थिल' ओंखारो, खिन्थु 5 बोसोराव मानो असान्थि खालामना गालांखो? जेबो गैला। खुनु बिरोधि दल गैला। बेले बेजे बुंग्राफ्रा गोबां बुंगोन, जायफ्रा माने क्वालिटि थायो, दिनै माबा थायो, केपासिटि थायो, बे मोनहैगोनबो। जेरेखम दा एड्रि परिखायाव न'खरसेयाव 7 गाहाम मोनदों, नङा होमबा? नुवाखै होमबा? टेट परिखायाव न'खरसेयाव 7 गाहाम पास जालाबायदों। बिसिबो फिसायबो पास जादों, सोरबा बिहामजोआबो पास जादों, नङा होमबा? दा बेफोर जागोन जायफ्रा माने स्किल सार्टिफिकेट होनो हादों बिसोर मोनगोन। जायफ्रा माने प्रयज्य बेफोर मोनगोन। जायनि न'खराव सानैबो लेंग्रा लेंग्रि फिसा दंबा, बिमायाबो मेगन मोजां नङा, फिसायाबो माने आथिङा मोजां नङा, बेलाय न'खरसेयाव सानैयाव मोनखागोन, नङा होमबा? जायनि न'खराव रावबो हेन्डिकेप गैया बोरै हेन्डिकेपनिखौ मोननांगौ? ओमफ्राय सोरहाबा न'खरसेयाव 60 बोसोर सानाय बोराय बुरियानो गैया, बे न'खरसेयाव दङ बोरायबो बुरिबो 60 बोसोरनि बारबाय थैथारसै, ओरैबायदि थाबायनो हायै बिसिनायाव थानाय, बे न'खरसेया मोनहैगोन। इयुथनाबो बिदिनो जागोन। MA BA पास जानाय, सोरहाबा इन्जिनियारिं पास जानानै ओरैनो दङ, सोरहाबा माने फिटारनि माबा ITI पास जानानै ओरैनो दङ। दा बेलाय मोनहैखागोन ना? बेवहायलाय मा राजनिति खालामनो नागिरदों? बे जाबाय इउपिपिएलनि माखासे मानसिफोर BPFनि इमेजखौ नस्थ' खालामनो नागिरनाय, जेबो खामानि गैया। बिथांमोना पार्टियानो गैखाला। दा बे माने सैमा भाद्र मासनि रोनावनाय बादि आरोखि बे। दा बे आरोखि सैमा फाग्लाया माने बे मैदेर थाबायबा माने खनायाव थाखोनानै खोंखाव हरलाबायनाय बादि। जेबो गैला। दिनै खुनु बिरोधि दल गैला, जोबस्रांबाय। आरो दिनै खौरां फैगासिनो दं, खाम्फाबो मैया रिजाइनेसन होबाय आरो खोनाबाय थादों दावबायसायाबो होनो थांगासिनो दङ आरो रोनगोरा नार्जारियाबो फैबाय थानाय रायजो सभा इलेक्सनाव केन्डिडेट मोनोबा इउपिपिएल गारनायनि खोथा। दा बेवहाय माने खुनु माबायानो गैला आरोखि। दा बिथांमोना माखासे IT सेलनि मानसिफोर, रुंगुल बर', थेबासोन, सोरबा अशक गयारिमोन बायदिसिना होनलाबाय थादों। सयज'गनि माखासे सिमा थायो। बिथांमोना जोंखौ बुंदों माने मालाबा लायनो गौरां हटेलाव हिनजावफोर लानानै उन्दुयो, बाथौ रिजर्टआवबो हिनजाव लानानै उन्दुयो, बा माने फोरमान होथों। दा बेफोरबायदि बदनामखौ होदलाबायनो नाङा, नङा होमबा? समाजा गाज्रि जायो। जोंनि इमेजखौ मानो नस्थ' खालामनो नागिरदों? ओंखायनो जों रागा जोंदों। बेथ' बे बिथांमोननि खुगानि बिराद माने गोदै बाथ्रा। बे बिथांनि खुगायावलाय सान्थिल' ओंखारो, खिन्थु 5 बोसोराव मानो असान्थि खालामना गालांखो? सेंग्रा सिख्लाफोरनो मानो साख्रि होनानै गालांदिया? 5 लाख साख्रिया बहा थांखो? दिनै नोंथांमोना साख्रि एपइन्टमेन्ट होदों, दिनै BCD सेक्रेटारि, दिनै मानो साख्रि गैयिनि थाखाय मानो दिनै गाबख्रावगासिनो दङ? मानो असान्थि खालामना गालांखो? दिनै मास्टार साख्रि होबाय, टेटनि साख्रियाबो 6 मासनिल'। दा 6 मासनिल' दाख्लि फेब्रुवारि मासनि 26 तारिखआव जोब्बाय बिथांमोननि साख्रिया। 26 तारिखआव जोब्बाय।
दा बिसोरनि साख्रिया मा जाबोनो मास्टार साख्रिया जुदि 6 मासल' होजायो नामा जोंनि सेंग्रा सिख्लाफ्रा गथ' गथायफ्रा जोंनि फिसाफ्रा 6 मासल' लेखा फरायो नामा दा बेबादि असान्थि सृष्टि खालामनानै गालांदों भुल बुजाबुजि सृष्टि खालामनानै गालांदों हानि फाट्टा होनो होनना बुंलांदोंमोन बिथांमोना नाथाय मा खालामदों बिफानि हाखौ फिसानानै ट्रेन्सफार होना गालांदों मानसिफोरखौ उच्छेदसो खालामनो नागिरदों होखारनोसो नागिरदों दा बेबादि बिराद असान्थि खामानि मावगासिनो दं दाख्लि जेनाखि दावराव बिथांमोना बिराद थुनलायदोंमोन आदिबासिजों बर'जों नांलायफिननायनि बिराद थुनलायदोंमोन सिगाङाव अर सावलायफिनबा हामगौ होननानै जेसेबां अर सुग्रा बे UPPL नेताफ्रानो खालामदोंमोन खिन्थु जों BPF नि नेता दैदेनगिरिफ्रा जों गासिबो मानसिफोरजों रायलायनानै सावथालफोरजों रायलायनानै आदिबासि नेताफोरजों जों रायलायनानै जोङो दिनै बेखौ दिनै मोनसे सान्थि परिबेस लाबोफिननो हादों दा खिन्थु UPPL आ बेखौ नांजायाखै मोजां मोनाखै दावरावसो जानांगौ बिसोरनि बादिब्ला जायखौ फेरेंगा होनबाय थादों BPF सरकार फैनाय लोगो दावराव जागोन थारमाने होनबा सोर बिनि थार्ड पार्टि बिनि जे दावराव खालामनायनि आन्दोआव सोर दङ बिथांमोनानो दङ बेखौ स्पष्ट खालामदों बिथांमोना दा जोंखौ मानो दाय होबाय थानो नागिरदों दा ओंखायनो खावलायदों आङो बे रुंगुल बर'मोन सोरबा अशक गयारि केबासोनमोन जेसेबांनाखि ITL नि सेलफोर दङ जोंखौ बेबादि मोखाङाव हाद्रि सारनो नाङा हांगार फुननो नाङा बाथ्राया मोजां जानाय नङा UPPL লগত ৰাইজ নাই আৰু UPPL টাকাৰ কোনো প্ৰশ্নই নুঠে মেৰেংগা ডাঙৰীয়া যি তেখেতে EM আছিলে তেখেতে নিজৰ কন্যাক চাকৰি দিছে UPPL দল আপোনালোকে জানে তেখেতসকলৰ যিবিলাক MP নিজকে ৰজা বুলি ভাবে যিবিলাক MLA নিজকে ৰজা বুলি ভাবে পাব্লিকৰ লগত নাথাকে UPPL থাকিব কেনেকৈ UPPL আৰু নাই UPPLত চিৰাঙত দুজন MP আছে দুজনে নিজকে ৰাজা বুলি ভাবে হাগ্ৰামা মহিলাৰী ডাঙৰীয়াই যথেষ্ট কাম কৰি আছে তেখেতে গেৰেণ্টি দিছে গেৰেণ্টি মতে তেখেতে কাম কৰি আছে UPPLত যদি থাকে আমি বড়োলেণ্ড অঞ্চলৰ ৰাইজৰ কাৰণে কাম কৰিব নোৱাৰে ইয়াৰ কাৰণে আজি BPFৰ লগত আমি যোগদান কৰিছোঁ UPPL গভৰ্ণমেণ্ট চলি থকা সময়ত আপোনাৰ প্ৰমোদ বড়োৱে কেতিয়াও BTC একৰ্ড পালন কৰা নাছিলে কিন্তু হাগ্ৰামা মহিলাৰী ডাঙৰীয়া আহি 27 জানুৱাৰীত যিটো একৰ্ড হৈছে পিছ একৰ্ড এয়াও তেখেতে পালন কৰিছে আৰু যিবিলাক সিগনেটৰী তেখেতসকলক সম্বৰ্ধনাও জনাইছে প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়াই দেৱৰগাঁৱত যিটো আছে বড়োলেণ্ড মাৰ্টেজ স্মৃতি তাতো এবাৰো যোৱা নাই 5 বছৰত এতিয়া কথাটো হ'ল কি আমি যিটো দেখিছিলোঁ UPPL ডিচিশ্যন লোৱাত মই আগতো কৈছোঁ হেজিটেশ্যন আছিলে পাৰ্টিৰ ডিচিশ্যনত গভৰ্নেন্সৰ যিটো এডমিনিষ্ট্ৰেশ্যনৰ ডিচিশ্যন এইবোৰ চবতে UPPL দল হিচাপে হেজিটেট কৰে চাইন কৰাত হেজিটেশ্যন কৰে আৰু ইনএফিচিয়েঞ্চি আমি ক'ব লাগিব গভৰ্ণমেণ্ট চলোৱাত ইয়াৰ কাৰণে UPPL দলৰ লগত আমি থকা সময়ত আমি গম পালোঁ UPPLত যদি থাকে আমি বড়োলেণ্ড অঞ্চলৰ ৰাইজৰ কাৰণে কাম কৰিব নোৱাৰে ইয়াৰ কাৰণে আজি BPFৰ লগত আমি যোগদান কৰিছোঁ হাগ্ৰামা মহিলাৰী ডাঙৰীয়াই যথেষ্ট কাম কৰি আছে তেখেতে গেৰেণ্টি দিছে গেৰেণ্টি মতে তেখেতে কাম কৰি আছে আৰু এটা ডাঙৰ উদাহৰণ কি তেখেতে সকলোকে আঁকোৱালি লৈছে আৰু তেখেতৰ গ্ৰেটনেছ মই দেখিবলৈ পাইছোঁ UPPL গভৰ্ণমেণ্ট চলি থকা সময়ত আপোনাৰ প্ৰমোদ বড়োৱে কেতিয়াও BTC একৰ্ড পালন কৰা নাছিলে কিন্তু হাগ্ৰামা মহিলাৰী ডাঙৰীয়া আহি 27 জানুৱাৰীত যিটো একৰ্ড হৈছে পিছ একৰ্ড এয়াও তেখেতে পালন কৰিছে আৰু যিবিলাক সিগনেটৰী তেখেতসকলক সম্বৰ্ধনাও জনাইছে এয়া তেখেতৰ গ্ৰেটনেছ প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়াই দেৱৰগাঁৱত যিটো আছে বড়োলেণ্ড মাৰ্টেজ স্মৃতি তাতো এবাৰো যোৱা নাই 5 বছৰত ইয়াৰ কাৰণে হাগ্ৰামা মহিলাৰী ডাঙৰীয়াৰ যিটো গ্ৰেটনেছ এয়া আমি দেখা পালোঁ আৰু তেখেতৰ দ্বাৰাই বড়োলেণ্ডত উন্নতি যে হ'ব আমি দেখা পালোঁ ইয়াৰ কাৰণে তেখেতৰ লগত একেলগে খোজ কাঢ়িবলৈ আমি যোগদান হৈছোঁ নাই UPPL দল আপোনালোকে জানে তেখেতসকলৰ যিবিলাক MP নিজকে ৰজা বুলি ভাবে যিবিলাক MLA নিজকে ৰজা বুলি ভাবে পাব্লিকৰ লগত নাথাকে UPPL থাকিব কেনেকৈ UPPL আৰু নাই UPPLত চিৰাঙত দুজন MP আছে দুজনে নিজকে ৰাজা বুলি ভাবে আৰু নিজৰ যিবিলাক বুথ কেন্দ্ৰ তাতে তেখেতসকলে হাৰে এনেকুৱা অৱস্থাত UPPL থাকিব কেনেকৈ মেৰেংগা ডাঙৰীয়া যি তেখেতে EM আছিলে তেখেতে নিজৰ কন্যাক চাকৰি দিছে এনেকুৱা পাৰ্টিক ৰাইজে ভাল নাপায় ইয়াৰ কাৰণে UPPLৰ লগত ৰাইজ নাই আৰু UPPL টাকাৰ কোনো প্ৰশ্নই নুঠে